जतन खुलुमखा जों 43 कलबुकनि डिप्लोमाटे वाइटेप गई कैसे जों बेले गुड न्यूज ना थांग दङ जों सारा कलबुकनि जों दागजों जों जत लिडार बाय सीपीएम बीजेपी नि लिडार बाय जों माला मिटिं दिख्लायो फाइनेंशियली फाइनेंस 10 तारिख ऑफ फेब्रुआरी मास 10 तारिख जेफ्रा दिनै अरा कलबुक हास्तेव बुबाग्रा फाइसा फैनाय आफ्रा दिनै सीपीएम बीजेपी नि गोबां मा थाउजेन्डसिम गोबां भोटार्स जॉइनिंग खायरनाय बर थानसानि मारे फाइन बगे जों रेडिंग खा अबागै जरा ताबुकना बारे जों बेले खा काहमिया फरा फाइने बसकानि सालो 10 तारिख ना रुनुगनाय बुबाग्रानि थानसानि मारिवा जों बचलस मि चेंगै लास्ट लगां जरा ते जों तिथमुक ते रामभद्रं थों जत कोरा कनिसन जत जागना जों गुरे मिसिं ते सीपीएम बीजेपी नि जों लिडार मालायखा बर जतन तिप्रामा थाने हेक बुबाग्रानि थानसानि मारिवा फाइन बगे जत रेडिंग बायजाक something I50 bo tongo jagawa जों बुंग साखलायाख जेफोरा 10 तारिख नाय आपनर गोबां माखे वाति बमा हेके न वाबै जतन बुबाग्रानि थानसानि मारिया बुबाग्रा याक्ति बर जॉइनिंग खायबेनाय अबगे जों जां साखफां आं सेंट्रल कमिटी नि वाइकेप नंगै तपन देवरमा त्यानो तंगो डिप्लोमा थाने डिस्ट्रिक्ट नि मेंबर सार मनकुमार देबरमा ते यांगो तंगो जिनि सेंट्रल मेंबर ते जिनि कैंडिडेट गुरी तंगो ते जों गुरी नि तंगो अबगे ताखुना जों कबगो जरा ते प्रेस मिनि बिसिंगो जरा तपना सीपीएम बीजेपी हिन तंगना रम जों कबगो नरो फाइदि 10 तारिख बुबाग्रा थानसा मारिव नरो जतन फाइनेन बागै कसा कुपुर हियाबै बुबाग्रानि पाथिनि चबा हेक बचिनि तिप्रासनि पाथिनि चबवा नरो जतन फाइनेन बागै न जों नरो खाबै खुबायनो कबगो फाइदि जों कसा कुपुर हियाबै पाथिनि चबवा बुबाग्रा थानसा मारिव लगना बागै खुलुमखा हामबाय।